आंनि लाइफआवहाय आंखौ जुदि आंनि थांनानै थानायाव आंखौ माबा खालामो दावराव दावसि खालामो आंखौ थांनानै थानायाव असान्थि खालामो बे मानसिनि लानानै बे मानसिनि नाम लानानै आं रोखा रोखा प्रुफ दोननानै आंनि फिसा जानायखौबो आङो मुलि दौनानै आंबो लोंनानै थैगोन मिथिबाय आंबो थांनानै थानो होआ जाय मानसिया आंखौ बिदि खालामगोन मिथिबाय दा आंबो थाया नांगौबाथाय हानि आंनि हौवाया आंखौ बेबायदि खालामदों आंथ' बुंखानांगोन ना फन हमाखै बियो जेबो हमाखै दायो बे थाखा फैसा दैथायहराखै आंखौ ससियेल मिडियायाव बेबायदि फानसावदों बेवहाय आङो फन मोना मा मोना आङो बेखौथ' आङो ससियेल मिडियायाव होखानांगोन ना आंथ' बयनिबो सिगाङाव बुंना लानांगोन ना मा होननाय बयनिबो सिगाङाव दायनिगिरि जाना थानांगौ नामा आंथ' रिप्लाइखौ होनांगोन ना आंखौ बेबायदि खुगा मोनदों होननानै आंखौ बेबायदि बुरबक होननाङा मिथिबाय आंबो सासे हिनजावसो आंबो सासे हौवाजों बेबायदि खालामजादों आंहाबो बुंफिननो मोन्थाय दङ मोनथिबाय दा आङो हारसिं गोसो जानानै आंखौ होआखै मोनथिबाय बे पस्टखौहाय थ' लोगोफोर ससियेल मिडिया ओरैनो जानला मोनला नङा दै ससियेल मिडियायाव ओरै जानला मोनला खेला गेलेजाग्रा नङा मालाबा न'खर संसार जानायाव दावराव दावसि ओरैनो साधारनखौ खेला गेलेनानै होलायलायनाय खेला गेलेलायनाय बिदि बे माबा नङा बे ससियेल मिडिया प्लेटफर्मा बिदि खेला गेलेजाया बे ससियेल मिडिया ओरैबायदि आरोना लोगोफोर मोजां मानसियाबो नुयो गाज्रि मानसियाबो नुयो गिदिर मानसियाबो नुयो आरो मा गोरलै गोरलै धोनि माबा बिबायारिफ्राबो माबाफ्राबो नुजोबो नङा होमबा जिखुनु मानसि माबाफ्रानो माने ससियेल मिडियायाव नुजोबो बेयाव जानला मोनला गावसिनि पार्सनेल जेनाखि दावराव दावसि बे जानाय जाथाय माबा गाज्रि जालायदोंनो दोनखारलायदोंनो बहाबा खावलायदोंनो बेबायदिखौहाय ससियेल मिडियायाव होनानै इसेबां माने बरना माने दावराव खालामबाय थाजाया आरो मोनसे खोथा बेनो जाहैबाय बिसोर साथामनि गेजेराव दिनै बाथ्रा बुंगोन आङो जेरै दाखालि हाबा जानानै 6 दिनल' जादों बिथाङाबो खारबाय नैबे सिख्लायाबो आरो नैबे खनजिथा आरो खनजिथा फिसायनि सायाव बे साथामनि गेजेरावनो दिनै कन्टेन्टखौ लाना फैदों लोगोफोर हाबा जाफ्रामनाय बा हाबा जाफ्रामनानै हाबानि थाखाखौ लाना खारनायनि न'आवबो मिटिं जाहैबाय लोगोफोर दिनै नायदो बिसिबां लासिं सिं जोंनि बर' समाजाव नङा होमबा दा मिटिं जानानै बिबा मा जालायलायखो मोजाङै सलिउसन जालायदोंना जालायाखै दा थाखा नांलायखो ना माखो दा बेसो आरोना माने बिमा बिफाफ्रासो गलथि गलदां माने दिन्दां बिमा बिफाखौसो माने खालामो आरोना बेफोरबायदि ओरैजायानो थ' हाबा होननाय सोदोबा जानला मोनला जाजाया नङा होमबा जे हाबानि उनाव मा समाजाव सोलिलांनांगौ मानिलांनांगौ नेमखान्थिफोर दङ बेखौ सोलिनो आरो मानिनो हायोबासो हाबाया जाजायो बा हाबाखौ खालामजायो थ' हाबाया ओरैनो खेला गेलेजाग्रा ओंखाम ओंख्रि हाबा जाफ्लानानै गोदो उन्दैफोरनि समनि बे नङा थ' बेवहाय गोबां रिजन दङ जेरै जोङो ख्रिस्टानफ्रा शास्त्रआव मन्दिरफ्राव गिदिर गिदिर सतबांसा लायो आरो हिन्दु समाजनि माखासे मानसिफ्रा बाथौ समाजनि मानसिफ्रा गिदिर गिदिर मन्दिरफ्राव बाथौफ्राव मा जेनाखि गुरुफ्रा अजाफ्रा गिदिर गिदिर समायखिरा लाहैयो बैफोर गिदिर गिदिर समायखिरा लानायफ्रा ओरैनो बेखार खायसे खायसे मानसिफ्रा बिलु दोना खायसे खायसे मानसिफोरा बैफोरबायदि समायखिरा लानायखौ ओरैनो बेखार नंखायसो सानो बेफोर खेला गेलेजाग्रा नङा बुस्थुफ्रा मोसौफोरखौ नायनानै नोङो जुदि मै बोनो रोङा हाल एवनो रोङा हाल एवनायाव उन्दुबाय थायो मोजाङै गाइखेर होआ मोसौ गाया बेफोरखौ सोलायनो हायो गाइखेर सेरनायाव जोयोब्ला बेखौ सोलायनो हायो बाजारफोराव गाइखेर सेरनायाव सेरजाया बियो मोजां हाल होआ बियो मोजां मै बोआ बियो बेफोरखौ सोलायनो हायो नाथाय बै जिनिसफ्रा मा सोलाय सोल' खालामजालाबाय थानाय मोनसे बुस्थु नङा बियो जाय मानसिया अगेन आखु गियान गैयै बै मानसिफ्रासो मा सोलाय सोल' खालामबाय थायो आरो बे ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि पार्सनेल बाथ्राफोरखौ खोथाफोरखौ नङै बाथ्राफोरखौ बेबायदि गाफ्लालायबाय थानानै फानसावलाबाय थानानै मा मोनो जेबो मोना मानसिफ्रा दा नोंसोरखौ नुनानै मिनिगासिनो दङ सोरनिबा थाखाय लाब जागासिनो दङ सोरनिबा थाखाय बियो साबजायाखै जागासिनो दङ मा सानदों नामा नोंसोरो गाफ्लानानै बेबायदि गोबां पस्ट होफ्लानानै बिसि फिसाय दावराव जाफ्लानानै बा दावराव जाथायनानै बेबायदि पस्ट भिडिअ हगारनानै नोंस्रा भिउसफ्रा बारायनानै थाखा फैसाफ्रा मोनदों लाब जादों सानदों नामा नोंसोरो नोंथांनाव लाब जादों जानो हागौ थाखा फैसा मोननानै भिउ जानानै नङा होमबा नाथाय समाजावहाय आरो ससियेल मिडियायाव बेयो मोनसे गुबुंले जाथायसो जागासिनो दङ
माखासेफ्रा नोंसोरखौ मा नोंसिनि बुजियै सानस्लाबनो हायै मिथिलायै बुजिलायै जाम्बा जाम्बिखौसो माखासे मानसिफ्रा नुगासिनो दङ बुजिगासिनो दङ बेसो गुबै थ' नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फेसबुक आरो इउटुबफ्राव होआलासे पार्सनेल फनफोरजों रायलायनानै सल्भ खालामनो हायो आरो लेंहरलायनानै थांलायनानै सल्भ खालामनो हायो आरो बिसि फिसायनि गेजेरावलाय मानो बैफोरबायदि बाथ्राफोरखौलाय दिहुननांगौ ओंखारहोनांगौ जाखो माबा आरो खनजिथानि मोनसे माबा लांथिया फटकबो ओंखारबावबाय फिसायानो होना होबावबाय अब्ला बिनिफ्राय रासिन मुरखु आरो मा दंबावो अगियान साननाय मा दंबावो बुरबक बिदिया बुरबकनिसो खामानि थाइसे थाइनै मोनगोन साननानै नोंसोर ससियेल मिडिया बेफोरबायदि गोबांथार बाथ्रा बायदि बायदि रोखोमनि बिदि गोबांथार बुंनानै मा मोननो दा नोंसोरो नोंसिनि आखल आखु आरो नोंसिनि जेनाखि साबजाथावै सभाबखौसो खोन्थानाय जादों आरो दिन्थिनाय जादों आरो ससियेल मिडियायाव नोंसोरो मा फोरोंलांनो नाजागोन उन जेनेरेसननि थाखायहाय फिसा फिसौ दङ फिसा फिसौनि सिगाङाव मा खोन्थालांनो सानदों बे ससियेल मिडिया प्लेटफर्मा थैजासिम जेबो जायाबा थाबाय थायो बेयाव नोंथांनि फिसा दं नोंथांनि फिसौ दं ओंखारगोन लासैनो फिसा मोनलांगोन फिसौ मोनलांगोन देरलांगोन बिजामादै मोनलांगोन बिसोरो बै समावहाय अब्ला नोंसिनि भिडिअफोरखौ नुनानै मा सानगोन नोंसिनि भिडिअफोरखौ बेबायदिखौहाय नुयोब्ला बैसोरो मा बुजिगोन देनां नोंसोरथ' दे खालामबाय थाग्रा ओंखारबाय थाग्राया लाजिनाय नंला खिग्रा मानसिया लाजियानोलै मिथिबाय फांथेनानैब्लाबो एरखेनानैब्लाबो जायगायावनो खिनो हासुनो हायो नाथाय नुग्राफ्रासो लाजियो होननानै बुंदों थांनो हाया दा बैफोरबायदि बाथ्रा फैसिगोन लास्टआव बेनिखायनो ससियेल मिडियायाव रोंगौ होननानै आरो थाखा मोनजायो होननानै बेफोरबायदि गावसिनि पार्सनेल न'खरनि दावराव दावसि गोबां बायदि बायदि रोखोमनि पस्टफोरखौहाय बेबायदि होलायलायबाय थानाया नोंसिना मोजां जायाखै मिथिबाय सानैनावबो गोरोन्थि दङ खनजिथानावबो दङ खनजिथानि फिसानावबो दङ बाट आङो खनजिथाया गाज्रि फिसाया गाज्रि बिदि बुंनो थाङा सानैबो बुजिलाया बेबो एसेयावनो गरम बारा एसेयावनो पस्ट होब्रबलाबायो बेबो एसेयावनो बुजिला माबा बुंलाबायो आरो सोरांबानो सोरजोंसो रिल्स बानायो नङा होमबा अयथासार जाखागोन थ' रिल्सआ न'आवनो गामि सेरफ्रावनो हारसिंबो खालामजायो सोरबा लोगोफोरनाव हमहोनानै मेथाइफोरजों माबाफोरजों लामाफ्राव बहाबा खासिबारि जाम्फैफ्राव बालाबारिफ्राव बबेबा बिबार बागानफ्राव आवजार बागानफ्राव बिबार बेफोरबायदिफ्रावबो रिल्सफोर बानाय जायो बाट मा बिनि गेजेराव मा ओरैबायदि टिउब गारि लानानै गारि गाखो सोरबा हौवाफोरजों सोरबा सेंग्राफोरजों सोरबा माबाफोरजों रिल्स बानायहैबाय थाग्रा बेबो थिग नङा बेखौबो दोन बाद हो रिल्सआ जायगायावनो बानायनो रोंबा जायगायावनो जायो न'आवहायनो रिल्स जायो गामियावनो रिल्स जायो भिडिअ जायो बा सोरजोंबा लोगो हमलायनानै जुदि खालामबाय थानांगौ बेबो मोनसे सोरनिबा मेगननि नोजोराव गाज्रिया नुखागोन मोजां मावसेयावनो माखासे मानसिफोरा गाज्रिखौ नुयो आरो गाज्रि बुङो मिथिबायना आरो बैफोरबायदि जायगाफ्राव बिसि फिसाय गोनांफ्रा जुदि खालामला हैबाय थायोबा थांबाय थायोब्ला बेखौ एसेब्लाबो सोरबा सासेया सोरबा माबा मोनसे नङा माबा मोनसे बुंखागोन दै मिथिबायना बेनिखायनो मा बैफोरखौहाय जुदि नोंथाङा सहायनो हायो अब्लासो बैयाव थांगोन जुदि सहायनो हाया गामिफ्राव जायगायावनो बानाय बैबायदियाव लोगो हमलायनाय माबाफोरनाय भिडिअफोरखौ दाबानाय आं नोंथांमोनखौ दिनै बुजायदोंसो रागा जोंनो नाङा खिन्थु एसे लाजिनो सोलोंदो बेफोरबायदि गावसिनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ ससियेल मिडियाफ्राव बिदि होबाय थानाया थिग जाया नङा आरो दिनै मा बायदि बायदि फटकबो पिक्सारबो भिडिअबो ओंखारनांगौगोन लासैनो नोंसोरो बारानिफ्राय बारा जादों नांलायनायफ्रा कन्ट्रलाव फै कन्ट्रलाव नोंसोर अमा बेदर जायै जायै गरम बारा जाजोब्बाय थैया बारा जाजोब्बाय थ' आङो
बांद्राय गालावथार बुंला बांद्राय फेट बखिबाय थाबाबो आंखौसो गाज्रि नुलायगोन बा आंखौसो गाज्रि नुखायो थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयनोबो शेयार खालामहर आरो बैसोरनोबो नुथों दैदेन औवारि आरो खनजिथा मोनाबो नुथों शेयार खालामना हो थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट